खुलुमबाय दिनै 12 मे 2024 रबिबार तामिलनाडुनि शिवगासीआव गंसे बमा बानायग्रा फेक्टरियाव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों। नाथाय बे गिथाव बाथाव अरा बोरै खामखो बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। फेक्टरियाव खामानि मावबाय थानाय सा 9 सुबुङा बे अर खामनायाव अरजों खामथाब जानानै थैदों आरो थैनाय सा 9 सुबुंनि गेजेराव 5 आइजोफोर आरो बे जाथायाव गुबुन 10 सुबुङा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नगाव जिल्लानि सिङाव थानाय कालियाबर ओनसोलनि जाख्लाबान्दायाव 2 बिसि आरो फिसायखौ थैना थानायाव बोखांनो हादों आरो बिसोरनि गोथै सह साखाथियाव बिसनि मुलिनि बथलबो बोखांनो हादों। थैनायफोरनि मुङा जाबाय बलाराम सेत्री 65 बोसोर बैसोनि आरो पावित्री देवी 43 बोसोर बैसोनि। बलाराम सेत्रीआ डिमापुरनि थागिबि आरो बे जाथायखौ बिसोर सानैया मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसाम पुलिसआ गुवाहाटीनि आदाबारिनिफ्राय ड्राग्स फालांगिरि खालामग्रा 2 बिसि आरो फिसायखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय हितेश्वर कलिता आरो मामुनि कलिता। बिसोरो NGOआव खामानि मावोमोन आरो बिसोरजों थाफानाय गुबुन सासे लोगोखौबो गरामारानिफ्राय एरेस्ट खालामदों। बिनि मुङा जाबाय अमरेन्द्र कलिता। गवालपारायाव एन्टि करप्शन बिफाना ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि अफिसार इनचार्जखौ रां जाख्ल'नाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। हमजानाय अफिसार इनचार्जनि मुङा जाबाय साहार आली सिकदार। साहार आली सिकदारआ सासे सुबुंनि बिलनि खामानिखौ मावनायनि थाखाय रां दाबिदोंमोन आरो रांखौ लाबाय थानाय समाव उदाङै हमजादों। कर्नाटकआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। कर्नाटकनि कडागुआव सासे 16 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जुलि खालामनो नागिरनाय सासे सुबुङा गथ'जों जुलि जानो नागिरनाय समाव गथ' रैखाथि बिफाना मिथिनानै स्पटआव थांनानै बादा होदोंमोन बा हेंथा होदोंमोन आरो बेनि उनाव हौवा गोदान जानो गोनाङा हिनजावसानि न'खराव थांनानै हिनजावसाखौ गोबौआथियाजों गाग्लोबनानै बुथारनानै खारखोमानानै दङ। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय प्रकाश 32 बोसोर बैसोनि। प्रकाश आरो 16 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'जों जुलि जानो नागिरदोंमोन, नाथाय हिनजावसा गथ'आ बैसो जायाखैमोन। बेनिखायनो गथ' रैखाथि बिफाना खौरां मोननानै बिसोरनि जुलिखौ हेंथा होदोंमोन आरो उनाव प्रकाशआ बेखौ मोनला साननानै बे जाथायखौ खालामदों आरो दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय कर्नाटका पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। चिरां जिल्ला PPI बरनादि ब्लक PPIनि आफादगिरि अरन नार्जारिखौ गुबुन गुबुन हानजानिफ्राय रां लादों होननानै बुंनाय आरो PPI हानजानिफ्राय एरख'बाय बुंनायनि सायाव गोख्रों बिजाथि फोरमायदों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ दिनै अकल आसामाव 7 डिस्ट्रिक्टखौल' लानानै 7 डिस्ट्रिक्टखौल' लानानै रायजो राजानि सिगाङाव जे माखासे सिमां सुजुनानै माखासे नंखाय सिमां बानायनानै माखासे आइडिय'ल'जि नंखाय आइडिय'ल'जि बुंनानै जे बिथांमोनहा आसामाव नैबे बिटिआर ओनसोलाव रायजो राजानिफ्राय फिसा थुख्रा होना कागजनि थुख्रा होनानै फिसा लेखानि थुख्रा होनानै थाखा फैसा खांगासिनो दं आरो बेवहाय सोर जोंनि चिराङाव सोर बे फैसा खांनायाव रल लागासिनो दङ बेवहाय आङो बिथांमोनखौ रोखायै आङो दिनै बुंनो सानदों। 1 नाम्बाराव दं जाहैबाय मेगनार बसुमतारी, रानिखाता PSनि सिङाव थानाय रानिखाता थानानि सिङाव थानाय मलानदुबि गासागाव मलानदुबिनि आरो 2 नाम्बाराव दं जाहैबाय हाथिसार देबादाङिनि देबानन बसुमतारी आरो लोगोसे बांगालदबानि नन्ददेब। बिथांमोनहा रायजो राजानिफ्राय थाखा फैसा दिनै भटारशिप होनायनि नामाव कालेक्सन खालामनानै जे बिथांमोनहा स्टेट कमिटियाव जमा हरगासिनो दङ। दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जे माखासे स्टेट मेम्बारफ्राबो मिथिया दिनै बिथांमोनहा रायजो राजानि जे थाखाखौ जे पार्टीनि नामाव डनेसन खालामनानै मा खालामनाय जायो। दिनै जाय लिडारफ्रा हिसाब बिनो थाङो
जोंनि भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जे मोजां दैदेनगिरिफ्रा जायफोरा हिसाब बिनो थाङो बिथांमोनखौ मेसलेक्ट खालामनानै पार्टीनिफ्राय एर'नो। दिनै बे फैसाखौ मा खालामनाय जायो अकल पिगुआल' मिथिगौ, ललित पिगुआल'। बिनि थाखायनो आं बुंनो गोनां जादों दिनै गोबां समनिफ्रायनो जोङो नोजोर बोनानै नायबोबाय 2014 सननिफ्रायनो आङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला बरदाङि ब्लक हिसाबै आङो आफादगिरि महरै आङो दैदेनबोदों। दिनै बिसिबां जोंनि ओनसोलाव जे रायजो राजानिफ्राय थाखा कालेक्सन जायो, फैसा कालेक्सन जायो, पार्टीखौ फोथांनानै लाखिनायनि नामाव रां डनेसन खालामो। गान्धी प्रग्राम जा बेयावबो डनेसन, प्राइमारि लेभेलाव प्रग्राम जा बेयावबो डनेसन। बे डनेसनखौ गासैबो प्राइमारि लेभेला माने कुनु बाहायनो मोना, स्टेट लेभेलाव जमा लानानै थाङो। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो बिथांमोनहा जे थाखा फैसाखौ बहा गारो बेखौ जोङो बिजिरनानै मोनैलाय, जोङो साननानै मोनैलाय दिनै आङो मोनसे दुखु मोननानै एप्रिल दाननि आङो 4 थारिखआवनो रन्जय बसुमतारी आरो महेन्द्र उरां बिथांमोनखौ लेंहरनानै आङो पटेन चिरां दुवार ब्लक कमिटिखौ जे इयुनाव जोङो रायजो राजाजों जे माखासे गोरोन्थि साननायनि गेजेरजों जोङो रायजो राजाजों जोङो होसोजागोन बा रायजो राजाजों जोङो गाज्रि मोनजागोन, दुखु मोनजागोन, बे सिन्था धारणाखौ साननानै जोङो बे पार्टीखौ 4 मेआवनो जोङो सिफायनाय जादों। बिपिआइ पार्टी हिसाबै सिङाव मा एजेन्डा दं होनना सानो? दा बेखौ आंनि सायाव बिथांमोनहा जुदि बार एलिगेसन लाबोयोब्ला आङो बिथांमोननि जे गेसाव गोफोन गासिबो बाथ्राखौ आं लाबोगोन। किन्तु भटार्स पार्टी इन्टारनेशनेल हिसाबै एजेन्डाया भारत गान्धी जे बुंनाय बायदिब्ला नीति आरो आदर्शआ थिगानो, नाथाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलाव मोजां दैदेनगिरि गैया। बुंनो हाया जे भटारशिपखौ माब्ला रायजो राजानिसिम लाबोनानै होफैनो हागोन। दा बेखिनि आरोखि। आङोथ' सानदों जिखिनि मावनायखौ नुदों जे बिथांमोनहा जेरैबायदि गान्धीया जे आइडिय'लजि नीतिखौ जे खिन्थादों जे बे हिसाब बेबायदि सिस्टेमजों बिथांमोनहा थाङाखै। आरो जे बिथांमोनहा रायजो राजानिफ्राय जिखिनि डनेसन खालामदों, जे बिटिआर ओनसोलनि जे डनेसन नङा होमबा, बिटिआर ओनसोलनिफ्राय जे रायजो राजाया पार्टीखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जे दान होदों, जे बिटिआर ओनसोलाव जे भटारशिप मोननो थाखाय जे आन्दलन खालामदों, बेखौ अकल बिटिआर ओनसोलाव एमपि बानायनो थाखाय, एमएलए बानायनो थाखाय बिथांमोनहा इलेक्सनाव खरसा बानायनांगौमोन। जे बिथांमोनहा जोङो बेखौ बानायनाय नुवाखै। बेखिनिखौनो जोङो दुखु मोननाय फोरमायदों स्टेट कमिटिनिसिम। बिनिखायनो जोङो खुद्रिनानै गोसोआव दुखु मोननानै जोङो पटेन चिरां दुवार ब्लक कमिटिखौ जों सिफायनाय जादों। रायजो राजानि सायावहाय डनेसननि मुङावहाय बेसेबां अनजिमानि रां खांनाय जायो? भुट बिथांमोनहा फिसा फिसा कागज, मालाबा ब्लेंक कागज, माब्लाबा बिदिनो रिफान्डेबल डनेसन रिसिप्ट होनो, बिथांमोनहा गुरायनानै होफिननो हानाय डनेसन रिसिप्ट होनदों। किन्तु बियो मिसा खोथा। थ' बिथांमोनहा कालेक्सन खालामग्राफ्रा ओरैबायदि बुंनानै कालेक्सन खालामो, दिनैसिम रायजो राजानिसिम आंहा रेकर्ड गैया जे नै गाबोन मोनगोन दिनै मोनगोन होननानै। किन्तु आं दहाय बेखौनो होनदों, 1 नाम्बाराव मेगनार बोराय, मेगनार बसुमतारी, 2 नाम्बाराव देबानन आरो 3 नाम्बाराव नन्ददेब। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।